बेखौ जोङो नभेम्बर दाननि गेजेराव खुंगोन जोङो खनसे मिटिं जिरायलांबाय फैबाय थानाय नभेम्बर दानाव बे आइएसपिएलखौ जोङो खुंनो थाखाय थियारि जाबाय आरो नर्थ इस्टनि मोन10 काउन्सिलाबो एबार बाहागो लागोन थांनाय बोसोराव मोन8 काउन्सिला बाहागो लादोंमोन एबाराव मोन12 काउन्सिला बाहागो लागोन होननानै जोंनो खोथा होदों दिनै अल इन्डिया UN ब्रह्म गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टनि जोबथा खेला आरो बेवहाय शिलंनि लाजं टीम आरो गुवाहाटीनि ASCB टीम बे मोननैनि गेजेराव गेलेनाय जादों आरो बे खेलाया दिनै 29th ट्रफि थारमाने 29 years जों बे खेलाखौ सालायबाय थादों बे खेलाखौ दैदेननाय गायसनजेननायनिफ्राय दासिमहालागै गेलेहोनायनि थांखियानो जाबाय जिहेतु UN ब्रह्मनि नामाव होनाय जादों आरो UN ब्रह्म बर' जातिनि थैनाय थानायखौ लानानै सोमावसारनाय सासे जांख्रिथायारि सुबुंमोन आरो बिथांखौ सनमान होनाय बिथांनि नामखौ अरायथा लाखिनायनि थांखिजों बे खेलाखौ होनाय जादों लोगोसे बे ओनसोलाव फुटबल टेलेन्ट जेफोर गामि ओनसोलाव गोग्लैसोना दं बिथांमोनखौ दिहुननायनिबो मोनसे थांखि आरो थांनाय 29 years बे खेलखौ सालायबोनायनि गेजेरजों बे फिल्डआव गेलेनाय गोबां जोंनि बर' गेलेगिरिफ्रा गोबां दावगालांनानै नेशनेल टीमहालागै गेलेहैनो हानाय बायदि खाबु मोनदों बेनिखाय जों दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसनबो मोननै संगठनखौ बाख्नायगोन धन्यबाद होनांगोन खारन बिथांमोना बे खेलाखौ जागायजेनदों आरो दासिमहालागै जथायै बे गेलेनायखौ दैदेनबोगासिनो दं थाखा फैसानि गोबां आंखालनि गोबां समस्या दं खिन्थु थेवब्लाबो मेङाजासे बायाजासे जोंनि दैदेनगिरिफोर बे दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटि आरो उदालगुरि जिल्ला स्पर्ट्स एस'सियेसन बे मोननै संगठना बे खेलाखौ दैदेनबोगासिनो आरो बेखौ बोरैहाय गोजौ थाखोआव नाजागासिनो दिनै बे स्टेट गभर्नमेन्टजों आसाम फुटबल एस'सियेसनजों रिकगनाइज मोनसे खेला आरो बे खेलानि गेजेरजों गोबां मोजां टीम गेलेनानै नेशनेल लेभेलाव थांनो हानाय मोनसे थाखो बे दिनैनि गेलेनाय लाजं टीम बे दिनै अल इन्डिया लेभेलाव गेलेनो हानाय मोनसे टीम जाहैबाय आरो बिथांमोना स्टार्टिंखौ बे खेलायावनो गेलेजेननायमोन बेनिखायनो जों बे खेलाखौ बोरै दैदेनलांनो हागोन बेवहाय गासै दुलाराय बर' फरायसा आफाद थाबाय स्पर्ट्स एस'सियेसनाथ' थाखाबायसो बेनि अनगायैबो उदालगुरि ओनसोलनि गोरों गोरा दैदेनगिरिफोरनि आरो रायजो राजाफोरनि जों मदद आरो हेफाजाबखौ लुगैयो खारन बेबायदि मोनसे गोजौ थाखोनि खेला दैदेननाया मामुलि नङा बेनि थाखाय गोबां सार्कोलनिफ्राय जों मदद आरो हेफाजाब नांगौ थाखा फैसानि रांनिल' बाथ्रा नङा खिन्थु जोंनि जिथु एनकारेजमेन्ट इन्सपिरेसन बेबायदिनि स्ट्रेंथ जों नांगौ जायो आरो बेनिखाय दिनै रायजोफ्रा अबयस्से दासिमहालागै होबोगासिनो दं दिनै उदालगुरियाव थानाय जेसेबां गुबुन गुबुन संगठनफोर दं दिनै आसुआनो जा असम साहित्य सभायानो जा बर' थुनलाइ आफादानो जा बर'नि हारिमु अनसाय आफादानो जा जिखुनु संगठना दिनै बे खेलाखौ बजबनानै बरायनानै जौगालांनायाव दैदेनगिरि बेखौ उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफाद लोगोसे स्पर्ट्स एस'सियेसन बे मोननै फसंथानखौ बिथांमोना थुलुंगा होगासिनो दं आरो बेनिखायनो जों साबायखर होयो बिथांमोनखौ रायजो राजाफोरखौ साबायखर होयो आं बेखौ दिनै बे टुर्नामेन्ट कमिटिनि आफादगिरि हिसाबै जोंनि जिफोर मावथि बिथांमोनखौ साबायखर होदों बिथांमोना आंथ' ओरैनो नामावल'सो आफादगिरि थानाय बायदि गोबां खामानि आं हेफाजाब होनो हायाखै खिन्थु जोंनि साखाथि फाखाथि बे कमिटि जायफोर दं बे जेनेरेल सेक्रेटारि प्रनेल दैमारि भाइस प्रेसिडेन्ट बिथांमोना जथेस्थ' खस्थ' खालामदों आंनि एबसेन्सआव बिथांमोना गुथै खेलाखौ दैदेनबोदों बेनिखायनो बिथांमोनखौ साबायखर होदों आसा खालामदों फैगौ समफ्रावबो जोंनि रायजो राजाफ्रा हेफाजाब खालामगोन आरो जोंनि बे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसन बे मोननै संगठना बेखौ मेङाजासे आरो सालायलांबाय थागोन बेखौनो आसा खालामदों खारन जोंनो हिस्ट्रिखौ नांगौ बे बर'फ्रा जे मोनसे समाव आलादा रायजोनि सोमावसारदोंमोन आरो बिनि गुदि नाव हमजेननाया UN ब्रह्म बिथाङानोमोन बेनिफ्राय बेखौ जों दासिमहालागै अन्तत 7% साक्सेस जायाबाबो जों 90% साक्सेस जानो हानाय जाबाय बेनिखायनो बिथांखौ सनमान होनाय बिथांखौ गोसोखांनाय आरो बिथांनि मुंखौ जों स्थायि खालामनाय जुगमिया खालामनाय बेबायदि थांखिजों जों बे खेलाखौ होलांबाय थानांगोन आरो लोगोसे जोंनि गामि ओनसोलफ्राव थाखोमाना थानाय फुटबल
टेलेन्टफोरखौ जों नागिरनानै दिहुननायनि खाबुखौ लानांगोन आरो आसा खालामदों बे साक्सेस जागोन बर'नि इन्टारनेशनेल नेशनेल गेलेगिरि बिथांमोनखौ बिटिआर सरकारा थिसनथाइ होनांगौ जों ओरैनो फिसा फिला बान्था होदों खिन्थु बिदि खोब गिदिर थाखोनि बान्था होनो हायाखै खिन्थु जों नाजागोन जिहेतु जोंहा सर्सआ जोबोद लिमिटेड হয় आरो बे लिमिटेड माखाय जों बे लिमिटेड माबाजों सर्स दंबाबो जों बोरैहाय जोंनि जायफोर इन्टारनेसनेल लेभेलाव गेलेदों बिथांमोनखौ जों बोरैहाय लजिस्टिक सापर्ट बा मरेल सापर्ट जों बेबायदि होनानै बिथांमोनखौ एनकारेजमेन्ट होनो नाजागासिनो सार दा जोंनि बर'नि जों गोजोननाय मोन्दों जे बर'फ्रा खोब बारा सुबिदा मोनाखैबो गेलेनायनि जिखिनि स्कप नांगौ जिखिनि फेसिलिटिस नांगौ बेखिनिखौ मोनाब्लाबो गावनि नाजानाय गावनि हास्थायनायजों गासै रोखोमनि खेलाव जेरै रेसलिं बक्सिं टाइकान्ड' बेबायदि मार्शाल आर्टफोरनि गेलेनाय फुटबल आर्चारि बेनिफ्राय जोंहा बेबायदि गुबुन गुबुन गेलेनायफ्राव नेसनेल आरो इन्टारनेसनेल लेभेलाव गेलेहैनायनि गोबां प्लेयारफोर दं आरो बिथांमोनखौ सरकारनिफ्राय खोब बारा हेफाजाब होनो हायाखै आसाम सरकारानो जा जोंनि बिटिआर सरकारानो जा जों खोब बारा हेफाजाब होनो हायाखै खिन्थु अब्लाबो दिनै बिथांमोना सोरबा साफा सानैनि थुलुंगानाय आरो सोरबा गावनि नाजानाय गावनि हास्थायनायावनो बिथांमोना अन्तत बुहुमनि गुबुन गुबुन हादोरफ्राव गेलेहैनानै बर' हारिनि लोगोसे बर'लेण्डनि मुंदांखा खालामनो हादों बेखौ जों गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोनखौ जों थुलुंगा होदों आरो जोंनि उन जोलैफ्रा जाहाथे बेबायदिनो नाजानानै हास्थायनानै खस्थ' खालामनानै गावखौनो जाहाथे इन्टारनेसनेल लेभेलाव लांनो हायो बेनि थाखाय खामानि मावथों जोबोद बोरसा खालामो